যত নখলং তাখুরাও খুরাও তিনিও চং মনাই খপারাও যে মিয়াকি লাইথানাই সাথা সাব্রিयो যে বুথাইমি সুসাইড खेमी हिए आबो न तुये तिनियो चंग्रो मनाइ खपाराओ न फाये सुफाइपेया बके राजेश राय रियां बाय मनजिता रियां ब्रां मासाक थाम के तंलाइमो नो से बके राजेश राय रियां नि नो आके चंग बरो जागाव न फाये तिनियो फाये सुफाइपेया के ताखुराव नाउ बो भिडियो पाइथाव या हाल चराव नाये न तंदि चंग बरनि ताखुराव रो पारान ब्रुक बाय कमा लामा सालाये चंग थाया थाइनि संवे खनालायना के ताओ बो बिनि नुग्रो फनो नाये नायदि जे ब्रां तंलायनामो पुरा फनुदि बके ब्रांनि मोसुंनो जे ब्रां तंलायमो चालायनाम बके बुंथया खपुओ बल हखैना मंखना मनजिता अंखुयो मनजिता रियां हियानाय बुंथया खपुओ बल हवे खैनां जा मंखना बके जामबके बु बिनि नो नाये न नायदि ताखुराव बके बिनि नो ताओ चंग जां सामनि ब्रु रबाय फनो के हाक नै बाय सालाये नायनाय माब्रे खंलाय थामि चंग तिनियो बो ताखु के हाबाय चंग मालाय हा सा चंग कमा सालाय नायनाय बो चिनि ताखु राजेश बाय चंग मालायनि फाय मतो बुंबाय मालाय आं थाहा के आबरो जे मालाय मबाय न चंग क थाथनि सालायनाय र पारान ब्रुबाय आरो बो एस कामपुइ लाव निनि स्निंमो निनि मो सिरिका आइन मुके नि पेनर रियां इनके बो जे ताखु राजेश बायले नंले माखलायले आइनि बाइक ना नखलायो जरायथ आना के बिनि फानि ओमफाय जरायथ जरायथ आना इनके तावबो जे गतना उनथामो तो सालब्रै सालबास कामो जे गतना उनथामो ताखु राजेश नि बिहिबाय इनसाला थैनो थाब्राले तुस्लुयो न के आबो जों जतो सोशल मीडिया थिपुनो नहा सिपुनो सिहा के आबोनो तुये न तिनियो चंग्रो ग्राउंड रिपोर्ट सिसाला नि फाइमी के आबोला नि फाइथियो तिनियो बोंबाय चों मालायाबा के नंले ब्रेकेन जरावो आबो गतनानो सिहि फिहाला निनि सिमन जरावो नं थाथेनो चनो सायरि के हमने आकेल जतो नायतोनाय लुगरनो बो सिरि के हमने आपो फयोले जे गतना मतो आं तो सियाना के आं तो फय के आं तो रबारान थौ रबारा चुपाय के आं तो आनि रबार थे मा थौ रबार थे आ रबार थे पाइ के माइखो आचा के आनि मिसिन थौ आबो दुइ साप्लाय चालाव ना के आबो चालपाया के आं तो स्रात रेस के उची से रबार थौ था रबार थौ पाइ के आने बानाव पाइ के दुइ रकु न उची प्राय 10टा 10:30 दिन नंनाय आबो के आजां दे पुरो काले चिमपारानि उची काले बारै था ना के नुफो थाव काले थाव हरबो थाव आं हर के उची हर फैना के प्राय 11:30 दिके फेरावना के तंके आपो बुंके फाया उची से बुने तंरि थाना के आबो राजेश के राजेश हर फाया ना के आपो तंरि था या उगुके खनाव बु आइचु फाइफो आबनो आंके सियाले के फाय के आं तो बाचा के पास्ता बाचा के रबारान था आबो सानो के आरोनि तुमके चापाय नुपाये काले बारनि प्राय 3टा दिके उची फेना के न फाया के रेस के फाया माने प्राय 1 घंटा 3 ना सा थियाना के आज के तारपरे के ओ आइना बिसे का सा फेना के बहु काले बारे थांगे सुपाय न आपो खबर माइ चाना के जानि तलामब्रु साना के चिमपारानि आरो से के माब्ला मासने मासानो खासिन दिन तो आपो खनावना के आका बो छि त मजे मु टिंटां आजका जाखनामे कलि पे थाना के उनके पिथा लाइन या आसा के हमको कुतेरा थि न थांख्लायना के आसा से आतेले मापो सिया के तो आबो जे राजेश फाय आइचुओ फाइमे हिमो आर पोले ब्रावले बालायमो बा बुलाय तुलाय उमरले महासु सारिराव ना खना देखना सिदेसि आपो बु आइचु फाइमोले आइचु फाइमबो सिया आने माने फायो बालायुले खनावना के नु सिं खो बालायमो बा सिया ना के जोंखो आंखो थैमोले थैमोसले हर चिङो थैम देखलायनो आइचुन चिं थैम देखलायनो ना सालो दे थैम क्लायनो जे बिं खनामन मतेले आइद्रुले थैया बु फाय तो नो से साइबे बालाय तुमले के आबो खनामले के तो बुं निजे फनो चो आरो
थानाव पो बुनो आरो बुं थाना सिलेंडर थांदि पो जों हर पो थांगे बिन फाक्तै तो तिरुबनि बुंबाय थांहा गारियाव पा थांनो आनेन सिले मा या माने बां फाक्तै बाय बुनो के हा बुंके संने ना के मा संलाय ना ये बुंके आपो हा ये संने ना के बुं निश्चय बुं जे मासी उंलायखना आरायले एके मैया ब्रुकले ये तुंगे बुंके थानाव पुलिस न परमिशन साइन न काउसुंगा ताना के इनके माही सातों राजेश के माही सातों बुं सामो के मतंग बुनो बो खिमो फो उनसाला के खिम फो आबोनो खिनो खिया हिये बुमी सावना के बुम फो अंका के माकिन थाव आना के मा बुपिने आंनो रु खुइना हि फितमो ए आबो आरो के माके बुनो फाम चि बुनाय आब्रो ओ बुंफो चि बुहा एकेले सावना के बुंनि जे न सावो आबतो के आबो देखिए उमो बाय नो उमो बाय आबार के उमपाइके बुंके नो देतो ना ब्रो था आबुं पाइके आरो पुलिस बुं फानो सामन मते के आबुं पाइके बुने आबन परे के बुंके उचि से काले बारे थानि जे थापो होय ना के एके सावना के बुंनि जे सामो से जोंतो आं तो नुदिया आबुं सामैया ना के आं चुके नुदि मो केले सामैयो आं को आं तो नुया आं तो साम आं तो फय के रबर थ आबुं मा पजि सिरि या दिन लाने इनके बो जे ताकू राजेश नोले नो नि वाइन शुक मोबाइले ब्रेक हिया मा तो जे बदि खिए बदि खे उमरो तो गतना के बखे एमन गतना उनथा जे तो स्लिप फिनां फो होय तो मा क्या थुइ के थुइ नमा के ब्रेक हम साला फम पिथा कुनि नुले चरहा के ले ब्रेक हम पिथा हिमो मा के लोगो राव के नाइए खाक बु पाइ तो ना के बनो के आबनो तुय ले ब्रेक के वाइन शुक नुले ओके प्रथम ले तुमफनो आम के मा तो हां के मान छाय के थि मा तुम पि संदेह ले मा चंग हाना के पो के थुपि पोते के हाजे थुपि नै मान छा के थि मा लंग यले हिं ओके जो तो पाराम फनो चंग हाना के ओके बुं तो आजा से था काले बारे से था इनके मा तुम पि न जो तो न चंग ले हाना के माने बुंनो फनो बुंनो खेखना हेन मा फो बुंके बोरो वक्रुइन तो हार रक्रुइन तो आबो पांदाव थां तो पांदाव थां एके सावना के इनके आदा ब्रो के बु बदि के वाइन सुक पाइ तो जे बोले साहंले थुइमोलंग याना थुइए से खासिं ते एम चेंखना हिमोदि खिराव के चंग पाइ तो ना किंके आबरो नले ब्रेक हेरो ना नि पारा निउए हुग्रा जाग्रा उले ब्रेक वाइन सुक तो आबरो नले ओके बोले के सामा यां फो ओके पर्सनली फायो कि मान सांके के थुइमे फि आबना का बनो नेनि वाइन सुक मो के ब्रेक हे मा तो हिना बो ओके आइन वाइन सुक मो बा के मा तुम फिने कां फो ओके सालाम या ले कां फो इन्वेस्टिगेशन कियाल बोले सामैया ना कि तो पुलिस नि बेपार जा पोस्टमार्टम रिपोर्ट बात मा फाया अब तो सामैया ले के या पोस्टमार्टम रिपोर्ट डाक्टर बा रिपोर्ट ले माइ मेहा बोले सिया को के रिपोर्ट ले अब ब्रुनि मामा नहा तो बाबला माने मामा वो तेसर केने बुंति तिनास तो रिपोर्ट ले अब देखे तो आजम फोरेंसिक रिपोर्ट ला नै पांदाले आबरो सामु खेते के आबरो उपाइए आबरो उपाइए जे रिपोर्ट फाइमो आबो नंगनाय हिमन को आबो जे आबो नंगनाय ले चों ना के दो के चों खनाहा तो चोंबो जेने ताकु दियो मong mang kamu नि पेन्द्र रिया ताकु नि पेन्द्र रियां दियो चों खनाहा बो गतना के हाफनो काहाम के ब्राव सिसु या आरो फो चों जरा लाफियो उचे हाचिनि ताकु राजेश बायफनो ग्रंलेन मा चों सावथायनाय ओवर टेलीफोन दे ओं आरे के बा माले मानि सुजुग तंफिखौ मालेन मा दे ओं आबो देखिए के रबो सानिम चुमोके बां मा ब्रुनो तिनियो ताकु राजेश नि साकाओ न बां मा जतो सोशल मीडिया ओ नाइसावनाय रावबाय हामानानि ब्रु जे खनानै रले बां मा सेबो देखि वाइन सुए तंग जे बोले आर इंले आर खेले बहा बेच्रो हा खेले थुइमेनिया हिममा वाइन सुए तंग बोनो स्राइ प्राइ खिए खेनै निबो पान्दाव चों नांगो जिनि ताकु राजेश न आरो मे तिनियो फो चों बोंबाय दे मालाय नु हे चों फाइमसे मारम फो तिनियो चों बोंबाय मालाय यावनि थाहा आरो फनो जेथिं जागाव तंफिनां फनो जिनि ताकु राजेश फो ग्रंलाइए बुइकाउट मानो बुइकाउट थाइनो साखु खनारे नाय जत लोगो प्रजानि बुसकाव साखु खनारे न पान्दाव जेथिं जागा तंफो जोंबाय क्रुंहि दिहिए काबोये न तिनियो बो भिडियो क्लिप लामो रनो पाइरे हा जतनो खाकसे हा